बाबा मेरा हाथ से एक बार खाओ। हमको तो बहुत दुख है बाबा, आप हमको छोड़ के जा रहे हैं। दुख तो हमको भी है, क्या कर रहे हैं? लेकिन ये जो ऊपर वाला इलेक्शन है वो तो कोई रोक नहीं सकता। खाओ बाबा, आराम से जाना खाओ, पड़ेगा। आराम से खाओ बाबा। हाँ ठीक है। केरेला परोठा, वाव नाइस। केरेला परोठा सोरबा बानायनो रोंगौ बेखौ? बानायनो रोंगौ सोरबा बेखौ? माबायदि बानायो? बेनिफ्राय चिकेन ग्रेभि, वाव। गैला, ना फ्राय मोनजोब्बाय। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै आं नोंसोरनो मोनसे भिडिअ देखायनायदों, बे जाबाय बाबा। बाबाया 39 हो गया ना, 39 जब ना, 39 बोसोर साख्रि मावनानै दिनै पेन्सन थांसिगोन। बाबा बिहार से ना? बिहारनिफ्राय आसामाव फैना थाफैनानै बाबाया मा साख्रि मावोमोन आरो 39 बोसोर जब मावबाय, बेनिफ्राय पेन्सनबो दंबयो। मा जबमोन आं नोंसोरनो एसे फोरमायनानै होगोन आरो दिनैनि दिनाव बे साख्रिया दंना गैला मोनथिनाया जोबोर गोनांथार। बेफोर साख्रिया दंना गैला, बेफोर साख्रिया दिनैनि दिनाव मा जालांखो। बाबानो जों दिनै फिसा पार्टि होगोन। मानो होनोब्ला 2 बोसोर आंजोंनो बाबाया खामानि मावगासिनो दङ, 2 बोसोर जाबाय। बेनिफ्राय थांनो गोनांनि बाबानो जोङो माने जानाय लोंनाय बिब्दिनो केरेला परोठा, बेदर ना बेफोरबायदि बानायदो। बेनिफ्राय बाबाखौ आरामसे जोंनि माबानिफ्राय आरो जों 3 4सो दङ, बेनो बाबानो पार्टि होननानै जों बाबाखौ माने जोंनिफ्राय बिदाय होगोन आरो। बाबाया 39 बोसोर जब, मा जब मिथिबाय ना? बाबा बताना एक बार, आपका जॉब क्या था? गार्डन का था ना? गार्डन का माली माने बिबार बानायग्रा। बाबाया माने बिबारल' बानायो। ड्यूटी कितना टाइम था? 8 बजे से लेके 8टानिफ्राय 4टासिम ड्यूटिया। ओरैबायदि मोजां। पेमेंट अभी तक कितना था? अभी 76,000। खोनाबाय? पेमेंटआ बेसेबां? 70,000। 70। स्टार्टिंग में कितना था? स्टार्टिंग में आप जब 200 था, 200 था। शुरुआत बाबाया कब ज्वाइन था? 84। उसी टाइम यहाँ का लोकल, हमारा लोकल इसी काम को कोई करता था, जॉब करता था? कोई नहीं करता था, हम ही लोग तो आया था। आप लोग बिहार से आके किया ना? यहाँ का लोकल आदमी कुछ बोलता था क्या? ये काम कोई करता है क्या? मालूम कोई नहीं करता। कोई नहीं करता था ना? ये कौन करेगा ऐसे बोलता था होगा ना? देखो किया ही नहीं 200 रुपया में किसी ने। 200 रुपए में कोई नहीं करता था, लेकिन वो पेमेंट होके 70,000 हो गया और पेंशन भी है। नहीं खोनासं, बै समाव जोंनि मानसिया मा बुङोमोन? बेफोर साख्रिखौनो सोरबा मावोमोन नामा? बेफोरबायदि बुङोमोननो। रावबो मावा, माने मावनो होनना फैबाय, बेनिफ्राय रावबो मावालासिनो थांफिनोमोन। 200 थाखामोन मासाव। बेनिफ्राय दिनैनि दिनाव बे बाबानि दरमाया 70,000, बेनिफ्राय बे पेन्सन नर्मेलि 35,000 मोनगोन। 40 बोसोर मावबाय बिहारनिफ्राय। अब्ला नाय, आरो दिनैनि दिनाव चलो बाबा जाओ, चलो जाओ, चलो जाओ। बेनिफ्राय दिनैनि दिनाव बे जबा गैला, बे जबा कमप्लिट गैला, बन्द जाबाय। बेयो बिबारल' बानायोमोन, बिबारल' बानायनांगौ, बिबारनिल' खामानि, गार्डेनल' बानायनांगौमोन। बेनिफ्राय दिनैनि दिनाव बे जबा दङ। बे जबा बोरै दं मिथिबायना? कन्ट्राक्टरनि आन्डारावसो मासाव 8,000, 9,000, 10,000 बेफोरबायदि पार्मानेन्ट जब नंला। दिनैनि दिनाव नोङो खामानि मोनगोन, खिन्थु 10,000आव मान्थलि, जानाय लोंनाय नोंनि गासैबो नोंनि 10,000आव नोङो मान्थलि मोनगोन। अब्ला नाय जुगा मा जाबोखो? मोनसे समाव बेफोरबायदि जब दङमोन, नाथाय बे जबखौ रावबो मावामोन। दिनैनि दिनाव मा जाखो? बे जबखौ नागिरनानै मोनला। आरो बे जबाव नों मावनांगौब्लाबो मा जागोन? 10,000आव नोङो सोरबा ठिकादारनि आन्डाराव नों मावनांसिगोन। नाय जुगा माबायदि जाबोखो। अब्ला मा जाबावगोन जुगा? केरेला परोठा, चिकेन ग्रेभि, ओरैबायदि गोथाव जादों गोदैनो। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।